खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिटिसिआव बिसायख'थिनि बारा बारगासिनो मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावगासिनो BPFनि लेङाइ गाहाय आफादगिरि खाम्फा बरगयारिया UPPL दोलोआव जयनिं जाहैनायखौ हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन। खाम्फाखौ जों डिपुटेसनावसो हरदों प्रमद बर'जों रायज्लायनानै होनना बुंनाय सायाव खाम्फा बरगयारिया फिननाय होफिनदों। आं डिपुटेसनाव फैयाखै UPPL दोलोआवसो जुगदान खालामदों। नाथाय मानो जुगदान खालामदों बेसो गेदेर बाथ्रा मख'नो गोनांदि खाम्फा बरगयारिया मोनसे गोथौ बाथ्रा बुंदों। बेनो जाबाय आं मानो UPPLआव जुगदान खालामदों आरो BPFनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा BPFखौ नागारनानै UPPL दोलोआव मानो फैगासिनो। बे बाथ्रायावसो मोनसे गिदिर सोंलु। बिथाङा बुंदों जों बिटिसिनि रायजो राजाफोरा गासैबो जाति धोरोमनि रायजोफोरा खौसे जानांगोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सोलोंथाइ होनाय आरो बिसोरनि इयुनखौ बासायना लाखिनाया जों बिटिसि बासि रायजो राजानि बिबान आरो बेखौनो मावफुंनांगौब्ला मोनसेल' राहायानो UPPLजोंसो मावनो हागोन होनना बुंदों खाम्फा बरगयारिया। मैया 10 फेब्रुआरि बिटिसि एकर्ड डे मैयानि समाव बे एकर्ड डेखौ मान होनानै क'क्राझार जिल्ला बरबतजरा टिपकाइ गुदि BPF प्राइमारिनि मावख'नि गुवार फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजा फालिनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव बिक्रम दैमारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंदों जों बिटिसिनि रायजो राजाया बे बिटिसि एकर्डखौ माब्लाबाबो बावनो हाया। बे एकर्डनि गेजेरजोंनो बिटिसिआव गोबां जौगानायखौ लाबोनो हादों। रायजोआव सान्थि फैदों गोबां लाइमोनफोरा साख्रि मोनबाय मोजां लामा दालां जाबाय 45टा डिपार्टमेन्टआव हाजार साख्रि होबाय। हाग्रामा महिलारिया जों सानस'नो हायै नांगौफोरखौ जों बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंसो मोनदों बेखायनो जों माब्लाबाबो बे एकर्डखौ बावनो हाया। खाम्फा बरगयारिखौ UPPLआ हाग्रामाजों रायज्लायनानै लांदों। बेखायनो खाम्फा बरगयारिनो मोजां मासि होनानै खामानि मावनो खाबु होनांगौ होननानै बुंदों बिक्रम दैमारिया। बेराफारसेथिं बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ खाम्फा बरगयारिनि UPPLआव जइन जाहैनायनि सायाव बुंदों। खाम्फा बरगयारिया BPFआव थानानै जेसेबां बेसेन गोसामोन दायो UPPLआव खाम्फाया जेबो दाम एबा बेसेन गैया। जों BPFआ खाम्फा बरगयारिखौ लानानै BPFखौ सालायनो नाजादोंमोन। नाथाय खाम्फा बरगयारिया बुजियासै। नाथाय गावनि बेक्तिगत सार्थखौ लानानै खाम्फाया UPPLआव जगदान हैदों होनना बुंदों बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। बे समाव मोनसे जोबोर इन्टारेस्टिं खौरां होनो आखायाव लादों। थारैनो खाम्फा बरगयारिया UPPLआव UPPLनि खामानि मावनो थाङाखै नाथाय बिसोरो आंनि CIDसो होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया। चन्दन आरो खाम्फाया आंनिनो मानसि बिसोर UPPLआव थांदोंब्लाबो आंनि खामानि मावनोसो थांदों हाग्रामा महिलारि। NDFBफोरनि जोबथेसालियाव थानांनाय केसफोर आरो गासैबो NDFBनि जेंनाखौ नोजोर बोनानै फैगौ बिटिसि बिसायख'थियाव गोदान राजखान्थियारि दोलो दानानै बिसायख'थि गेलेनो साखाफारा। प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सारजों लोगोसे जोंनि गोबां बै समनि दैदेनगिरिफोर जेरै भाइस प्रेसिडेन्ट रिफिकां बै समनि डिपुटि आर्मि चिफ जोंखां सार आरो गोबांथार NDFBSनि NIA नांनानै जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ। दिनै सुक्तिया 5 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो बिथांमोनखौ बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि हालामनि गासै रायजो राजाफोरा गावनि न'आव फैफिननायखौ नुवाखै। बिथांमोना जोबथेसालियावनो थानो गोनां जादों। दिनै जोङो दुखु मोनदों 5 बोसोर बारलांनायनि उनावबो दिनै जोङो मानो जोंनि जेंनाफोरा जोबाखिसै। बिनि अनगायैबो जोंहा रिहेबिलिटेसन कमप्लिट जायाखै। दिनै जोङो खोनानो मोन्दों माखासे समनि सिगां बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों जे NDFB रियेल जायफ्रा नंगुबै NDFB बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनजोब्बाय नङैफोरासो थालांदों होननानै बिथाङा बुंबावदों। गोबां जों दुखु मोन्दों बिथांनि खुगानिफ्राय बे बाथ्राखौ खोनानानै। मानोना दिनै जोंनि गोबां हार्डकोर केडारफ्रा जायफोरा जिउखौ आखाइ मुथियाव लानानै जाथि सिबिनो ओंखारदोंमोन सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों सोलोंनांगौ समखौ दोनथ'नानै हारिनि थाखाय खामानि मावनो बावसोमदों बै बेक्तिफ्रा दिनैसिमबो मोनफुङाखै। दा बेबायदि समावबो नंगौ NDFBफोरखौ बिब्दि मुं सुनायखौ जोङो दुखु मोनदों। आरो बेफोरबायदि गासै जाथायफोरखौ नायनानै जों बुंनो हायो बे सुक्तिनि उनावबो दिनैसिमबो जोंनि मोनसेबो जेंनाफ्रा जोबनानै फैयाखै। जों लुबैदोंमोन मोजाङै मोजां जोबनांगौ खारन बे सुक्तिखौ
खालामखांनायनि उनाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो फैनानै बुंदोंमोन जे बर'फ्रा जि सुक्ति खालामबाय बेयो मोनसे गोजोन गोरोबथा पिस मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय होननानैबो बिथाङा डिक्लेयार खालामना गालांदोंमोन दिनै सान्तिखौ जों मोननो हायाखै साफ्रोमबो एनडिपिफ्रा जायफ्रा बाहेरायाव दङ बिथांमोनाबो मोननो हायाखै जों रंजानो हायाखै खारन जोंनि लोगोफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो अयनाय इनायै जोबथेसालियाव दङ बेवहाय बेफोरबायदि गासै जेंनाफोरखौ नायोब्ला नोंथाङा जि कुइसन खालामदों आं बुंनो हायो जे जोंनि समयसाफ्रा जोबनानै फैयाखै फैबाय थानाय बिसायख'थियाव काउन्सिलनि बिसायख'थियाव नोंथांमोनहा मा थांखि लादों जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि हिसाबै गोबांथार जों सावरायनाय जादों आरो माखासे पर्यायाव सावराय जों मोनफैबाय आरो जोङो ओरैनो धेमालियाव बिदि डिसिसनफोरखौ लानो थाङाखै बा थांखिखौ जों लानानै दोनाखै जोङो सिरियासै जों स्टाडि खालामदों जोंनि मोनफ्रोमबो समयसाफोरा दिनै राजनितिकजों लोब्बा गोनां पियर पलिटिकेल बेवहाय फैबाय थानाय जानो गोनां जि बिटिसिनि बिसायख'थि बेयाव एनडिपिआ मोनसे गोरा गोख्रोङै डिसिसन लानानै गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम होनानै बिसायख'थि गेलेनो जों सिन्था खालामनानै दङ खारन दिनै जों नुदों जोंनि जि नांबोनाय जोंनि जि जुजिबोनाय बे गासैबो दिनै राजखान्थिजों लोब्बा दङ बेवहाय जोंनि जारिमिनफोरखौ जों जुदि नायफाफिननांगौबा जोंनि समयसाफोरखौ जों जुदि समाधान खालामनांगौब्ला जोङो राजनितिकआव बाहागो लाथारनांगोन बेखौ दिनैनि थारिखआव बारग' एनडिपिफ्रा बुजिनानै दङ दिनै रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गवाखै मानि थाखाय गवाखै रायजो राजाफ्रा साफ्रोमबो गजानो लुबैदों बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा रन्जन दैमारिखौ गजानो लुबैदों बिनि फोरमाना जोंनाव दङ जेब्ला दाखालि जों हियारिंखौ आरज गाबनानै जोङो बरायदों बा इसोरनियाव जों बिदों बे हियारिंनि गेजेरजों जोंनि जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा उदां जाथों होननानै बे फारिलाइफोरनि गेजेरजों गोबां बिटिसिआव थानाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो मोनथिदों जे बिब्दि हियारिं जागोन बिनि गेजेरजों रन्जन दैमारिया गबोगोन होननानै आरो आसाजों रायजो राजाफोरा नेनानै दङ नाथाय जों बुजि मोनबाय नुबायबो जोङो मेगनजों बिथाङा बेलखौ मोनासै उदां जायासै बेफोर मानि थाखाय दिनै पलिटिक्सआ जोंनि फेभाराव गैया राजनितिक गोहोआ दिनै जोंनि फेभाराव गैया बेवहाय आं खावलायनो लुबैदों फैबाय थानाय समाव जों बर' रायजो राजा आरो बिटिसिनि साफ्रोम रायजो राजानि खाथियाव जों थांगोन जों रिक्वेस्ट खालामगोन जायफ्रा दिनै रन्जन दैमारि सारखौ गजानो लुबैदों बा जोंनि समयसाखौ जोबजानो लुबैदों बिथांमोना दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि गोदानै दाजानाय मोनसे पलिटिकेल पार्टिनि बिजाथिफोरनो नोंथांमोना भटखौ होनो गोनां जागोन अब्लानो गबोगोन पलिटिकेल बेकिं मोनबानो जोंनि जेंनाफोरा सानसेयावनो जोबगोन आरो बिनि अनगायैबो अल्टारनेटिभ मोनसे मोजां डेभेलपमेन्ट जों बिटिसिआव लाबोनो थाखाय जों साखाफारा जानानै दङ खारन दिनै जोङो मानसिनि थाखाय जुजिदोंमोन एनडिपिआ अकल बर'नि थाखायल' जुजियाखै जोंनि सोमावसारनायाव गोबां जाति जनगोष्ठिया जोंखौ हेफाजाब खालामदों सोरबाया डाइरेक्ट मुं थिसननानै सोरबाया इनडाइरेक्टयै जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ सहाय खालामदोंमोन दावहायाव नाथाय बे जारिमिनखौ दिनै जों नायफाफिननो हायाखै राजनितिक गोहोआ दिनै जोंनि आखायाव गैयिनि थाखाय जों बेफोरखौ नायफाफिननो हायाखै बेवहाय जोंहा जारिमिन दङ जोंनि रायजो राजाफोरखौ नायफाफिननो थाखाय आरो मोनसे प्रपार मोजां जौगाखांनायखौ लाबोनो बे जौगाखांनाया कनस्ट्राक्सननिल' जानाय नङा जोङो मानसिनि साननाय हनायफोरखौबो जों सोलायनानै मोजां लामाजों आवगायलांनो हानाय बायदि जों दैदेननो जों सिन्था खालामदों बेवहाय फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनितिक दोलो जोनोम होनानै जोङो बिटिसिनि बिसायख'थियाव जों बाहागो लानो नागिरदों आरो बे राजनितिक दोलोआ रावनिबो हेंथा नङा दिनै जों नुदों जों साननो गोनां बायद' जादों जोंनि जारिमिनखौ नायफाफिननो मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय आरो जोंनि जे गावनि मोनसे जेंना दङ जोंहा बेखौ जोङो सुफुंनो थाखाय गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिनि जों सिन्था खालामनानै दङ आरो बेखौ थाबैनो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिसिनि साफ्रोम रायजो राजाफोरा मोनथिगोन आरो गोबांथार अनसायनायखौ जों मोनगोन होननानै फोथायदों बिटिसिआव गोदान राजखान्थि जोनोम जागोन आरो रोखा जाबाय बियो जोंनिफ्राय फाइनाल जानानै दङ जों राजखान्थि हान्जाखौ जों जोनोम होगोन जोङो रावनिबो हेंथायै जों जोनोम होआ जोङो मानसिनि मोजांनि थाखाय बिटिसिआव जौगानायखौ लाबोनो थाखाय जोंनि गेजेराव दिनै गोबांथार जेंनाफोरखौ जों नुदों जाय जेंनाफोरखौ दिनै राजखान्थिनि गोहो जुदि मोनोब्ला जोंनि जेंनाफोरा सेकेन्ड हिसाबावनो जोबनानै थागोन दिनै जोङो ड्राग्सनि जेंना नुदों दिनै जोङो गोबां रोखोमनि जोंनि समाजाव गाज्रि थासारि जाय थासारिफोरा जोंनि समाजाव जायगा मोनबाय थायोब्ला जोंखौ मानसि हिसाबै जौगालांनायनिफ्राय होबथानानै दोनो जोंखौ गाहायथि लाङो बेबायदि जेंना दिनै ड्राग्सनि जेंना जाय ड्राग्सआ जोंखौ बिराद साननो गोनां खालामनानै दोनदों जोंनि मोजां गथ'फोरखौ दिनै बेयाव बर'ल' नङा बिटिसिनि गोबां जाति जनगोष्ठिनि गथ'फोरा दिनै ड्राग्सजों नस्थ' जानाय नुदों बेफोरनि सायाव जों खामानि मावगोन ओरैनो जोङो पलिटिकेल पावार गैयैयावबो जों मावबोखादों दिनै जों मावनानै प्रुफ मोनदों जे बेफोरनि चेनेलफोरखौ डिलारफोरखौ दिनै मिथियो प्रखाखनाबो नाथाय बिथांमोना बन्द खालामनो गोसो गैया जों जुदि पावाराव फैयोबा बेफोरखौ जों सानसेयावनो फोजोबगोन आरो जोंनि जेंनाखौ जोङो फोजोबनानै लागोन दिनै ड्राग्सखौथ' बर'फोरल' जायाखै गासै जाति जनगोष्ठिनि दिनै नेपालि फंबायफोराबो दिनै बाहायनायखौ जों नुदों जोंहा उदालगुरियाव बिदि प्रुफ दङ जोङो हमनानै उपाय गैयै जेलाव हरनांदों आरो बिनि उनाव बिथाङा रिटार्न जाफाफिनदों दिनै बै व्यक्तिफोरा जोंखौ थेंक इउ होदों जे आदामोन नोंसोर आंखौ हमनानै जेलाव हरनायनि थाखाय आं ड्राग्सखौ गारनो हाबाय होननानै बुंदों गुबुन जातिनि गथ'फोर बेबायदि जेंनाफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ बेवहाय जोङो गासै रायजो राजाफोरनि अनसायनायफोरखौ मोनगोन आरो जोङो मोजां खामानि मावलांनायाव जोंखौ हेफाजाब खालामगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ बेवहाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनितिक हान्जा जोनोम होनो जों थांगासिनो दङ बेखौ रायजो राजाफोरा अनसायगोन आरो खोब खम समनि गेजेरावनो नुनो मोनगोन होननानै
आं दिनै बुङो